खुलुमबाय दिनै बहाय काजलगाव जिल्ला ओमेन बिपिएफनि गेजेरजों बहाय सेन्ट्रेल कमिटिनि मोनसे जयै जुथुनाय सावरायनाय मेल जादों। बेयो हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा आइजोफोरखौ लानानै गासै 10टा डिस्ट्रिक्टआवनो आइजोफोरनि मोनसे एवारनेस लोगोसे मोनसे पर्यालोचना आइजोफ्रा मा अबस्थायाव दङ दोलो हिसाबै बेखौ खौरां लानो थाखाय बे प्रग्रामखौ लानाय जादों। जों थांनाय 9 डिसेम्बरनिफ्रायनो गिदिंगासिनो दङ। दिनै काजलगावआव, गाबोन गसाइगाव, बेनिफ्राय नेक्स्टआव जोंहा पर्बतझराव जागोन। बिपिएफआ बे इउपिपिएल सरकार एबा प्रमद बर'आ जेरैबायदि बुंगासिनो दङ 17 बोसोर हाग्रामा महिलारि बिथाङा बा बिपिएफ राजखान्थि दोलोआ जेबो मावाखै। 17 बोसोरथ' नङा, 15 बोसोर सासनाव दंमोन। बोसोरनियाथ' इन्टारिम बडिमोन। बे इन्टारिम बडियावनो गासिबो जिल्ला दाफुंदों, महकुमा दाफुंदों, ब्लक दाफुंदों, भिडिसि दाफुंदों, 40टा समस्ति दाफुंदों, सरकाराव फैदों। 15 बोसोराव जेबो मावाखै होननानै इउपिपिएल सरकारा बुंगासिनो दङ। दा बिथांमोनहाबोथ' दासो इउपिपिएल, सिगांनिफ्रायनो बिपिपिएफ पिसिडिआर हिसाबै खामानि मावबोनाय। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै प्रमद बर' बिथाङा गावनो बे 15 बोसोराव आन्दलन खालामदोंमोन। सेपारेट स्टेटनि खुनु जौगाखांनायनि बाथ्रासो बुङाखैमोन। दा बे बेलायाव बे थांनाय 15 बोसोराव हाग्रामा महिलारिनि सासन समाव बिथाङाथ' सेपारेट स्टेटनि मुभमेन्ट खालामदों। अब्लाथ' हाग्रामा महिलारिखौ जेबो मावनो हायाखै होननानै खुनु आन्दलन लाबोफेराखै। जोंथ' नुवाखै, सेपारेट स्टेटनिसो मुभमेन्ट खालामदों। जुदि हाग्रामा महिलारिया बै समावनो जेबो मावाखैमोनबा पावारफुल एबसु समाजानो गनायो, जातीय संगठन हिसाबै जों बयबो मानियो जोंबो एबसुमोन, एबसुनिफ्राय फैनाय। दा बे बेलायाव मानो मोनसेबो खामानिया जायाखै होननानै आसि थुनानै खिन्थानो हायाखै। दा बेनो दा जे गावसोरनो जे इउपिपिएलआ जेबो मावनो हायाखिसै, जों बे बाथ्राखौनो रायजोनो बुंगोन। आरो इउपिपिएलआ जे थगायो, बिसेसकै प्रमद बर'आ थगायनानैनो बे बिटिआर सुक्ति खालामदों। एखेबारे एनडिएफबिफोरखौ खोमसियाव दोननानै दिनै बिथाङा बिटिआर सुक्ति खालामदों। बिथाङा दिनै सान्थिनि खोथा बुंबाय थायो, सान्थि फैबाय, सान्थि फैबाय। दा आंथ' बिराद दुखु मोनो जे एनडिएफबि बिथांमोनखौ खोमसियाव दोननानै रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे गोबां जोंनि बर' जोहोलावफ्रा जायफोर नंगुबै संग्राम खालामदोंमोन बिसोर दिनैबो जेलाव दङ। बिथांमोनखौ खोमसियाव आन्दोआव सोनानै दोननानै गाव सासन खालामनायखौनो बिथाङा बिराद सान्थियाव फैदों सानो। होमबा बिथाङा मा होननो नागिरदों? बै 15 बोसोराव हाग्रामा महिलारि बिथाङाथ' जौगाखांनाय खामानिखौ मावदों आरो गावसोरथ' एबसुनि जानानै आन्दलन खालामदों सेपारेट स्टेटनि। होमबा एनडिएफबि बिथांमोनहा उदखारि खालामदोंमोन नामा? दा बिथांमोनहा जे एनडिएफबिफोरखौ माने जेलाव सोनानै दोननो हानानै सासन खुंनायखौ सान्थि लाबोबाय होननानै प्रमद बर' बिथाङा होनगासिनो दं। दा जोंनि बिदा फंबाय आंगोनि जोंनि गथ'साफोर एनडिएफबि बिथांमोनहा माबायदि लादों बेखौ आं बुंनो हाया। खिन्थु जों नुहुरनायाव बे बाथ्रायानो जागासिनो दङ। जेरै जों रायजोनि खाथियाव दिनै जे इउपिपिएल सरकारा नंखाय बाथ्रा बुंनानै जोंनि रायजोनि गेजेराव गावस्रानाय लाबोदों, बे बाथ्राफोरखौ लांगोन। आरो गोदानै बिटिसि सरकारनि जे पावार दंमोन, 6 सिडिउलनि जे पावारफोर दंमोन, बे खमथाफोरखौ दिनै स्टेटआव हरजोबफिनबाय। एखेबारे गैला, स्क्रेप जानो हमदों। जों बेखौ बोरैहाय गोदानै लाबोनानै जोंनि गेजेराव खुनु माहारि बासिया जाथिनो, जिखुनु भाषा भाषी जिखुनु जाथिनि गेजेराव खौसेथि लाबोनानै बोरैहाय जों सान्थियै बे ओनसोलखौ बयनिबो जौगाखांनायनि खामानि मावनो हायो, जों बे बाथ्राफोरखौनो लानानै रायजोनि खाथियाव थांगोन। आरो इउपिपिएलआ जे नङै आइजोफोरखौ लानानै एखेबारे नंखाय बाखाय चेक रानफ्लानानै, सरकारनि चेकआथ' बिदि गामि थांनानै रानहैजाया, पार्टिनि मिथिङाव सरकारनि चेकआ रानजाया। आरो आजिखालि अनलाइनावसो जायो, थाखा मोननायफ्रा अनलाइनजोंसो जायो। दा बेफोरबायदि नंखाय बाथ्रा बुंनानै सिगि सग' खालामगासिनो दं आइजोफोरखौ। जे गावसिनि मिथिङाव फैयाबानो जे सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होनाय नङा, अरुणदय स्किम मोननाय नङा, माबा आइजो अनसाय बिथांखि दंनो, माबा आइ बिथांखि दंनो, बिथांमोननि स्किमनि खुनु आंखाल गैया। बिथांमोनहा नानान बानान मिसन गायसनदों। बे मिसननि नामफोरखौ जों मख'जोबनो माबा अमा मिसन, बोरमा मिसन, माबा एन्जर मिसन, बायदिसिना मिसन गायसनदोंनो बिथांमोनहा। दा बेफोरजों एखेबारे रायजोफोरखौ थगायदों, जोंनि भटारफोरखौ थगायदों, आजोलि रायजोफोरखौ थगायदों। जों बे बाथ्राफोरखौ सांग्रां जानो थाखाय जोङो जोंनि माने बिब' बिनानावनि खाथियाव थांगोन आरो आइजोफोरनि दारै जाहाथे गामियाव सान्थि फैयो जों बेखौ बुंगोन। जों बुंनाय नङा जे सरकारनि मोननांगौखौ जों लानाङा, जों माब्लाबा बुंनाय नङा। मानो होनोबा सरकारा होखागोन। सेल्फ हेल्प ग्रुप दाग्राफ्रा जोंसो,
बिपिएफनि समावनो जोङो खुनु पार्टि बासियाजासेनो दा बिटिसि ओनसोलाव जोंनि रेजिस्टार रेकर्ड मथे 16,000 दा सेल्फ हेल्प ग्रुप दङ दा बिथांमोनहा गोदान दाफिनदोंबा जों बुंनो हाया दा बिथांमोनखौ थगायबाय थानाय 75,000 थाखा होनो हायाखै गांसे भट होनानै न'खरसेयाव गांसे भटआवनो मोनसे साख्रि होनदों 1 भट 1 जब दा न'खरसेयाव जुदि साबा भटार दंबा साबा मानसिनि साख्रि होनो हागोन नामा बोरै होगोन नाथाय बिथांमोनहा साख्रि होनायाथ' गोजाननि खोथा बिथांमोनहा दिनै मानसिफोरनो जिउ खांनायनि थाखाय जे परिबेस होनांगौमोन फिसा फिसौ बिजनेस खालामनानै जाग्राफोरनो बे परिबेसखौनो होनो हायाखै दा बिथांमोनहा खालि थगायग्राल' जों बेखौ लानानैनो जों रायजोनि खाथियाव थांगोन आरो जोंनि आइजोफोरखौ सांग्रां खालामनो जों नाजादों आरो नाजाबोगोन उदालगुरिनिफ्राय जों दिनैसिम फैनानै जे नुदों जेरावबो आइजोफ्रा सांग्राङै दङ आइजोफोरनि गोसोखौ बोनानै लांनो हायाखै बेखौ जों दिनै रोखा नुदों माने गालखाब गैयै रनजित बसुमतारी एबा फेरेंगानि बाथ्राथ' मा बुंनो बिथाङा माने गसंनानै सिमां नुग्रा जाबाय जेबायदि नुदों बिथाङा गसंनानै सिमां नुयो गिनाय समखिनाय बिथांनाव फैबाय ओंखायनो नंनाय नङै सानफ्रोमबो गोदान बाथ्रा बिथाङा बुङो दिनै नुदों मानो बारग' एबसुनि मावग्राफोरल' जाय बिथांमोनहा पार्टियाव गैयामोन बिथांमोनहानो दिनै बिपिएफआव फैदों बिपिएफआ खिन्थु सरखार गैया थाखा फैसा गैया मानसिफ्रा बहा थाङो जेब्ला सरखार थायो सरखारजोंसो थाङो सरखारनाव गोदै जाग्रा दं होननानै गोदैयाव जेरै मोस्रोमबा मानफबो सरखारजोंसो बिदि मानफबनांगौमोन दिनै माने हाग्रामा महिलारि बिथांजोंसो फैखो बयबो हमनो हादों जायफोर साननो हनो गोरों जायफोर जाथिनि बाथ्रा सिन्था खालामो जायफोर गावनि एलेखानि जौगाखांनायनि बाथ्राखौ सिन्था खालामो जायफोर सान्थि आरो खौसेथिनि बाथ्राखौ सिन्था खालामनो हादों बिथांमोनहानो बिपिएफआव फैदों बिथांमोनहा मोनसे दायित्व सानदों जे नङा बेबायदि थाबाय थायोबा जोंनि जे संग्रामजों मोननाय बिटिसिआ रावनिबो जोथोबाव मोननाय सम्पति नङा बिटिसिखौ जों स्रिस्ति खालामदों थै गारदों दासिमबो गोलोमदैयानो रानाखै जोंहा गोथां थै मुंख्लंफोरनि गोथां थै जिनाहारि जानाय आइजोफोरनि बे हसिख्रावनाय दाबो जोंनि खोमायाव रिंखाङो जोंनि बिखाया गावखाङो बेबायदि जों मोननाय बे बिटिसिखौ स्क्रेप खालामनो नागिरनायखौ नुनानै रावबो माने सांग्राङै थानाय हारिखौ मोजां मोनग्रा गावनि हादोरखौ मोजां मोनग्रा मानसिफ्रा थानो हायाखै ओंखायनो बिथांमोना बिपिएफआव फैदों आरो बेल' नङा दानि जे फरायसाफोर स्टुडेन्ट जायफोरनाखि 18 बोसोरनिफ्राय जायफोर फरायनानै थाबाय ड्रप आउट जायखौ बुङो बिथांमोनहाबो आरो फरायसाफ्राबो दिनै मानो फैखो एबसु होनना बुङोबा माने फरायसा होनोबा एबसुनि सिङाव थायोमोन एबसुनि सिङाव एबसुनि गाइडेन्सआव थायोमोन नाथाय दिनै फरायसाफोरखौ जोंनि दुलाराय बर' फरायसाखौ हमथाना लाखिनो हायाखै बिनि खारनानो जाहैबाय बिथांमोनखौ थांनाय समनिफ्रायनो इउपिपिएलनि जानानै खामानि मावहोयो इउपिपिएलनि जानानै जोंनि फरायसाफोरखौ खामानि मावहोयो दा जे इउपिपिएलआ सरकारा जाथिनि खामानिखौनो मावनो हायाखिसै साख्रि बाख्रि होनो हायाखिसै सिएसबिखौ सिफायबाय बिथांमोनहा बोसोरथाम थांबाय बोसोरथामाव जेबोखौनो मावनाय नुवाखिसै ओंखायनो बिथांमोनहा जोंनि फरायसाफ्रा फैगौ समाव गावसिनि भबिसत आरो बर्तमानखौ सान्थियाव लाखिनो थाखाय आरो बे बिटिसिखौ बासायफिननांगौनि खाथिराव बिथांमोनहाबो दिनै बिपिएफआव जइन जादों दायित्व लानो बिथांमोनहा ओंखारबोदों जों बरायो बे गथ'फोरखौ जों बरायो खारन बिथांमोनहा नुदों जे बेबायदि जुदि थाबाय थायोब्ला एबसुनि नामाव बिथांमोनहा इउपिपिएलनोसो बाहायो खारन जों मिथिखागौ एबसु आरो इउपिपिएल दाथ' मोनसे सिक्कानि इफाल सिफालखा जों नुगासिनो दङ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गावसोरखौ सिखार जाया मालाय मा जानो जोंथ' नुगासिनो दङ ओंखायनो दिनै बिथांमोनहाबो फैगासिनो दङ आरो बेल' नङा जायफोर रिटायार्ड पार्सन सोरबा बेंक मेनेजार सोरबा माने पुलिस अफिसार आइपिएस अफिसार सोरबा एसपि जालायनाय बा जिखुनु साख्रिआवलाफ्रा जायफोर रिटायार्ड जादों बिथांमोनाबो नुदों जे नङा जों मोनसे दोलोजों थानानै जों बे ओनसोलखौ बासायनांसिगोन जाथिखौ बासायनांसिगोन बे साननाया फैदों गुबुन हारिनि मानसिफ्राबो सानदों जे बिटिसिखौ बासायनांगौबा मात्र बे बिपिएफआल' हाग्रामा महिलारियाल' बे ओनसोलाव सान्थि लाबोनो हागोन जौगाखांनायखौ लाबोनो हागोन बे फोथायनायजों दिनै लोब बिपिएफआव जइन जानायखौ जों नुदों आरो जों बेखौ बिपिएफनि आइजो दोलो जानानै जों बरायो।